Guys, welcome back my YouTube channel. Ini yang godaनै आरो भिडिअ बनायबावनाय जाबाय। नोंथांमोना बोरै दङ? आं थिगानो दङ दासान्दि जेबो जाथ'वाखै। आसा खालामदों नोंथांमोनाबो मोजाङैनो दङ। आं नोंथांमोननिसिम मोनसे खौरांसो फोरमायनो सानदोंमोन आङो जा बर' लेंगुवेजाव बिमानि राव आङो भिडिअ खालामदोंमोन आङो बेखौ दोनथ'नानै आङो हिन्दीआव आङो भिडिअ खालामनो गोसो खालामबाय। आसा खालामदों नोंथांमोना हिन्दीआव खालामबाबो मोजां मोनगोन होननानै। स' गाइस दिनैनि भिडिअखौ जागायजेनलांसै। थुदो। थास' खानानै दोनदों जोंहा अमानो होनो थाखाय फानलु बेखौ मा फानलु होनो फानलु फिरिंगि होनना बुङो बेखौ जाहांदों गायहांदो बाल्टिखौनो जागायनानै होदो बिबारफ्रा बिराद मोजां मोजां बारदो अखा हानायदो। मा खालामनो बोथोरा जोबोर गाज्रि अखा हागासिनो अखायाबो गारनो रोंला लाव। गाइस नोंथांमोना मिथिनायनि मिथिया नैबे बिबारा जोबोर गोथाव मोनामो दे। नोंथांमोना न'फोराव दंबा नायनो हागोन मानसिफोरनो सान्दुं दुंबा नाय आरोना जिराद जोबोर मोजां मोनामो बियो गोदै चक्लेट बायदि गोदै मोनामथारो। बेखौ मोनामनाय मोनदोंबाथाय माने मोनामनायजोंनो जानाय बायदि मोनलायो गोदै मोनामखायो। लेस्रा रज'दों लेस्राया मैथ्रु फिथाइ सिनो मोनखादों जा दिंलां थायखादों दैसा जिङावब्लाबो जायगाफ्रा बिराद बेलेगलै जोंनिथिं फुख्रि दङ हांसो जरासे मा खालामनो गाइस अखा बोथोरबाथाय गोदाव सोराव जालाबायो मा मावगोन मा थागोन ना नोंथांफोरा बोरै जायो मिथिया आं हले बिराद गोदाव सोराव जाखायो अखाफोर हाबाथाय। बेनि जोंहानि स्मल गार्डेन अखाबाथाय जा नायथावना जाखायो बिबारफोरा समायना। नोंथांमोनालाय बिबार मोजां मोना मोना? आं हले जिराद मोजां मोनखायो बिबारफोरखौ नायथावना समायना नुखायो। आसलथे सिनारिखौ बांसिन मोजां मोनो आङो सिनारिफोरा माने बिदिनो बे थाबाय थायो नालाय बिबारफोर बारगाया नालाय रहायलांबाथाय उनाव समाया नुलाङो सिनारिफोरबाथाय जोबोर मोजां नुयो आरो। नै दाखालि मोसौ फैदोंमोन सोरहानिबा जानानै गारलांजोब्बाय दाउआबो जायो न'नि दाउआ गाखो गाखो। नैबे बिबारा आरोना जोबोर मोजां जाखायो नायनो समायना 12 मास मोनखायो। बेनोमोन जोंहानि स्मल गार्डेन। अखा बोथोर नालाय बिराद नायथावना जादों समायना बिथिंबो दङ नै लामाथिंजाय बेफोर बारबा जा समायना नुयो। मा बिबार होनो आरो जोंनिया दावदै फुल होनना बुङो बे बारबा जोबोर मोजां नुयो। नैबे बारथ'वाखै नै फेम्फा फुल होनो जोंनिया बेखौ मोननै बारगाथ'बाय सिरिबाय सिजोन दङ बेयावबो बारनायनि दा गैथ'ला बारथ'ला बियो बारबा जा समायना नुखायो। दा बिबार गैला नालाय एसेबां समायना नुला आरोना। गाइस आं नोंसोरनो आदसा गाइस नोंसोरनो आं मोनसे बुस्थु दिन्थिनो नोंथांमोना मिथिखागौ जानांगौ दाबायदि सिजोनाव बे थायो आरोना जानोबो जोबोर मोजां बुस्थुआ खिन्थु फिसा दे नै नायना लालाय मा बुस्थु इयो सिनाय मोनदों जानो हागौ। दाबायदियाव जोबोर थायो आरो बे फिथाइया जा दोनखायो अखा नायदों मानग'नो हायाखै सान्दुं दुंबाथाय जोबोर मोजां बारो बियो मोनो जानोबो गोथाव नाङो
खिन्थु नैबे जोंहानाव थानाया एसेबां गोथाव नङा दे, एसे गोखै आरोना, अब्लाबो जानो जोबोर मोजां। आं हले जोबोर मोजां मोनो जानो, नोंथांमोना बोरै मोनो मिथिया। सोर बोरै मोनो जानो अननानै कमेन्टआव खोन्थाबानो जाबाय। फुरा बि बंफां दंखायो आरोना, नाला बंफां, बारा गिदिर नङा फिसासो। मोनहांदोसै, गथ'फ्रा जागा मोनखायो जानो इखो, बे फिथाइखो। नुबाथाय दोनखानो नागिरा। दैलानि फिसाजो दोङो, इयोसो जाखुमाबाय थानो नागिरो। रायजानानै दासान्दि जाथ'वाखै, अखा हानायजों देहाफ्राबो थाब गाज्रि जानो नागिरो बेफोर फिथाइफोरखौ जाबा। स' गाइस नै लेस्रा बियो दा थायहांफिनदो नै फिसा सिगाङाव थायखांबाय, मोनजाखांबायबो। स' गाइस नोंथांमोननिसिम आंनि भिडिअ'आ दिनैनिया जा आंनि भिडिअ'मोन बेनो, गुबुन आरो जेबो टपिक गैया। आङो बेखौनो दिन्थिनाय जादों। गोदाव सोराव जालाबायो न'फोराव थानो, मा खालामगोन मा थागोन। अखा बोथोरखायनो जेबो खामानिबो उदाया। थाइबें मानलाहांदो। थाइबेंखौथ' आं बिराद मोजां मोनो जानो, खिन्थु नाथाय आंहा मोनजाया, एलार्जि दं, ओंखायनो मोनजाया। जानो लुगैबाबो लेस्राखौथ' हले गाहाम मोनखायो फ्राय। लाव मोनलाहांदो, बेखौ मा होनना बुङो नोंथांमोना? जोंनि बेखौ सरजना होनना बुङो, बांगाल बिफां होनना बुङो। गायना होफैदों आइया। ओमफ्राय नै बिथिंबो लाव दङ, मोनलाहांदोसै। खामानि दङ, बेफोरखौबो सां गायनांगौ, अखा बोथोरखायनो मावजाया। भिन्दि गायदोंमोन, बेयावबो गैया, अखा हानानै गाज्रि जाजोब्बाय। बेयावबो नै मैस्था गायदोंमोन, गैला, गाज्रि जाजोब्बाय अखा हानानैनो, खामलाजोब्बाय गरमजों। जोंहानि अमा बेयो मा थाथाय आं मोजां मिथिया, मानलाहांदो। खुमब्राना लावथाय, लावदांलै रज'हांदों थास'। स' गाइस आसा खालामदों नोंथांमोना आंनि भिडिअ'फोरखौ मोजां मोनगोन। बेनो आंनि दिनैनि बर' लेंगुवेजआव बा बिमानि रावाव भिडिअ खालामनाया लास्ट टाइम जागोन। आङो जि सेकेन्ड टाइम आरोबाव भिडिअफोर खालामनांगोन, आं बेखौ हिन्दीआव खालामसिगोन। नोंथांमोननिसिम फोरमायनाय थाखाबाय। आसा खालामदों नोंथांमोना मोजां मोनगोन, सापर्ट खालामगोन। जेसे हायो आङो मोजां भिडिअफोर आं नोंथांमोननि सिगाङाव लाबोनो थाखाय सेस्था खालामगोन। आङो एसेग्राब बेबायदि फट' एबा भिडिअ खालामनायफ्राव एक्सपार्ट नङा। आं नाजागोन, अब्लाबो सेस्था खालामगोन। नाथाय आंहा बिराद आङो मोजां मोनो दै भिडिअ खालामनो, फट' थिखांबायनो। आंहा मोनसे बिराद ड्रिम दङ, माने भिडिअ केमेरा खालामनायफोरनि सायाव। नाथाय आंहा एसेबां टेकनिक गैया, अब्लाबो आङो सेस्था खालामगोन। आंहा सोलोंनो इच्ছা दङ, बेनिखायनो आङो नाजागोन हानायमानि। आसा खालामदों बेबायदिनो नोंथांमोना हेफाजाब खालामगोन, सापर्ट खालामगोन। थ' थेंक इउ गाइस। आङो दिनैनि भिडिअखौ आं एसेबां गोलाव खालामला। स' थेंक इउ, लाभ इउ। कमेन्ट खालामगोन नोंथांमोनाबो जेन सापर्ट होयो बायदि। आसा खालामदों नोंथांमोनहा गासिबो थिगानो दङ। उननि भिडिअफोराव लोगो मोनलायसिगोन। स' बाय बाय।